खुलुमबाय नोंथांमोन गारि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनै सोरजिनोबाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आङो होगोन माने दाथ' जों पुनेयाव मोनफैबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बियो आं न'आव थाबानो बानायनाय भिडिअमोन आरो ओमफ्राय होआखैमोन नालाय मालाबा बानायदों मालाबा बानायासै बिदिनो लगाय मोनदेर होलांसै आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय Tap dir. Ayo kono monde deh. Oh, bagus deh. yang Sampai suci. Habaव दे साननैसो गयाथ' गायखांखाबाय बालाय गय गायाखै दासो आदा गायदों गयहा सिगाङावसो बिजामादैजों लामा खिन्थाग्रा ओइबा नोंसोर माखि फैदो सिद्दा आसाम नायनि लामा फैदो मेन लामाजों गाखोबाय बे गाखोयो गारिफोर बाय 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 एदारायथि बाय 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 इउटिउबाव नायदोल' मोजां नुदों दे बोराय बुरै बाबा दे गाबोन फास्राया माबोरै खालामो आं मिथिया फास्राया ओमफ्राय आङो माने बयखौबो न'नि मानसिफोरखौ बयनावबो हाबबोनानै फैबाय आरो मस्टारफोरखौ बाय बाय होननानै बाय बरमायाव ओइ जाबायमोन नामा आयौ सिनायदों आयं दंना गैया सिङाव दंना गैया आयं गैया गैयानो मा खालामदों बाबा नों आयं गैयियाव आइया आयौ आयंआनो गैया आयंआनो मालाय कलेजावसो थांदों टिभि नायदों सोरनाव दङ जों बाबा ओइ आयंनावसो दं बरमायावसो दं आयंनाव ओं आयं आबै आबौ बरमानाव ने गैया मालाय आयंआ स्कुलाव कलेजावसो थांदों मेम नालाय मेम उन्दुनो आयौ उन्दुलायबाय आयंनाव जों आयंनाव दसे जिरायनानै थांसै आयंखौ लोगो मोननाय नंला खोमा जल्दी थांलाय आबौजों थांलाय माबानो माबा रायलायनोनो थांलाय माबा मायाव गायदों
गोदान गोदान जाबाय लामाफ्रानो ओमफ्राय लोगोफोर मसलपुरनिफ्राय फैखांनानै अखानायैनि भिडिअ'मोन बियो आइमोननाव हरसे थादोंमोन मानो होनबा जै थांबाथाय फैफिननायानो जाया आरोना सोलाबा सोलाबा जायो बेखायनो हरसे थाखा लांदोंमोन आरो न'आव थांबाथाय आरो माला फैफिननाय जायो मिथिया बेखायनो थालांखादोंमोन आरो बिसोरबो थाजानो लुबैयो नालाय बिदिनोसै आरो लोगोफोर न'आव थांबाथाय मालाय खामानि मावो बोराया बियो आइमोननि गामि बिसिनि अनसायफुरि होनो आरोना बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर बाय बाय